बेखौ बेनि गेजेराव गासै टटेल 12था फरायसालि एमइ सेक्सननि बे 6, 7 आरो 8नि 12था फरायसालिफोरखौ बेंखननानै बेखौ खुंनाय जादों आरो बावहाय गासैहाय टटेल एग्जाम सेन्टारा मोन 10था एग्जाम सेन्टार बेखौ बानायनाय जादोंमोन जोङो आरो देग्लायनि जिथु थामथि रोंगौथि सायख' आनजाद बावहाय फरायसाफ्रा गासैहाय 512 जन अर्थात 512 सात्रफ्रा बावहाय एप्लाइ खालामदोंमोन नाथाय गासिबो फरायसाफ्रा बाहागो लानो हायाखै बेनि गेजेराव 444 जन फरायसाफ्रा बाहागो लादों मोजाङैनो बाहागो लादों दा बियो थांनाय 8 फेब्रुआरि खालि जानानै थाङो दा बावहाय स्पेशली साबजेक्ट महरै बावहाय बे रोंगौथि सायख' आनजादाव माखासे साबजेक्टखौ बावहाय हमफानानै लानाय जादों जेरैहाय बड' साबजेक्ट ओमफ्राय इंलिश सशियेल साइन्स जेनेरेल मेथ्स आरो जेनेरेल साइन्स आरो मोनसेया जीके जेनेरेल नलेज बेखौ लाफानानै बे आनजादखौ खुंनाय जादों गासै मोन 6 आयदा आरो मोनसे आयदायाव 25 नम्बरनि सोंनाय होनानै गासैहाय 150 नम्बरनि बे आनजादा जानानै थाङो आरो बावहाय बे आनजादनि उनाव दिनैहाय 17 फेब्रुआरि 2026 दा बावहाय जानानै थांनाय जिथु थामथि रोंगौथि सायख' आनजादनि जिथु फिथाइ बे फिथाइखौ दिनै जों नोंथांमोननि सिगाङाव प्रेस मिडियानि सिगाङाव बेखौ फोरमायनो लुबैदों दा बावहाय मोनफ्रोमबो क्लासाव बावहाय 6, 7 आरो 8 मोनथाम एमइ सेक्सननि बावहाय 6आव फार्स्ट सेकेन्ड थार्ड आरो 7आवबो फार्स्ट सेकेन्ड थार्ड आरो 8आवबो फार्स्ट सेकेन्ड थार्ड बेबादि बान्था महरै होनाय जादों फार्स्ट प्राइजआव जोङो 2000 रां लोगोसे मान बिलाइ गथायनाय जागोन आरो सेकेन्ड प्राइजआव 1500 बेजों लोगोसे मान बिलाइ गथायनाय जागोन आरो थार्ड प्राइजआव 1000 बेजों लोगोसे मान बिलाइ गथायनाय जागोन दा बावहाय थांनाय 8 फेब्रुआरि खालि जानाय जिथु थामथि रोंगौथि सायख' आनजादनि जिथु फिथाइ बे फिथाइखौ जोङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों क्लास 6आव फार्स्ट प्राइजआव देरहासार जानो हादों बांसिन नाम्बार लाखिनो हादों करन बरगयारि हौवासा क्लासा 6 आरो फरायसालिनि मुङा बामोनगाव हाई स्कुल रल नङा 39 बेयो गासै 76.67% लाखिनो हानाय जाहैदों ओमफ्राय नैथि प्राइजखौ मोननो हादों मनास्रि बसुमतारी फेमेल हिन्जावसा गार्ल्स बियो क्लास 6 इउएन एकाडेमि कासिकट्रा रल नाम्बारा 178 ओमफ्राय बियो 67.33% लाखिनो हादों बेनि उनाव दङ समायना वारि हिन्जावसा बेबो रल नाम्बारा 75 बियो 65.33% बे फरायसुलिया लाखिनो हादों ओमफ्राय क्लास 7आव फार्स्ट प्राइजखौ देरहासार जानो हादों मनि बसुमतारी हिन्जावसा फरायसालिनि मुङा जाहैबाय बिथराइ गार्ल्स एमइ स्कुल गुरुबासा बिथाङा 71.33% लाखिनो हादों
बेनि उनाव दङ सानसुलि बसुमतारी बेबो हिनजावसा फरायसालिया UN एकाडेमि कासिकत्रा बिथांनि रल नाम्बारा 155 बिथाङाबो 68.67% लाखिनो हादों बेनि उनाव थार्ड प्राइजआव मोननो हादों अनसुला बसुमतारी हौवासा फरायसालिनि मुङा UN एकाडेमि गुरुबासा बिथाङा लाखिनो हादों 68% बे जाबाय क्लास 7 नि दानिया क्लास 8 आव फर्स्ट प्राइजखौ मोननो हादों अनजालु बसुमतारी हौवासा फरायसालिनि मुङा जाहैबाय UN एकाडेमि गुरुबासा रल नाम्बारा 52 आरो बिथाङा 70% लाखिनो हादों नैथियाव प्रितिका बसुमतारी हिनजावसा स्कुलनि मुङा UN एकाडेमि कासिकत्रा रल नाम्बारा 139 आरो बियो 60.467% लाखिनो हादों बेनि उनाव दङ सानजिला नार्जारी हिनजावसा फरायसालिनि मुङा भिक्ट'रिया गार्ल्स एमइ स्कुल गुरुबासा रल नाम्बारा 51 बिथाङाबो 64.67% लाखिनो हादों ओमफ्राय नैबे माबा थार्डआव सानै आनन्द बसुमतारी मेल नलबारि एमइ स्कुलनि रल नाम्बारा 8 बेबो बुनायाव नैबे मा जाबाय नै समान 64.67 अर्थात थार्ड प्राइजआव समब्रा समब्रि सानै जादों आरो बे सानैनोबो मान बान्थाखौ होनाय जागोन आरो मान बिलाइखौबो होनाय जागोन दा दिनैनि जिथु थांनाय 8 फेब्रुआरियाव जानाय जिथु सिडली चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय टेलेन्ट सार्चनि जिथु फिथाइ बे फिथाइखौ जों नोंथांमोननि सिगाङाव बेबायदियैनो फोसावनाय जाबाय आरो ओरैनो दुलाराय बर' फरायसा आफाद सिडली चिरां दख'रा बिथांमोनहा मोनसे रोंगौथि सायख' आनजाद आफाद मोनसे दानानै होनाय जायो जों बेनिनो आफादनि गासै सोद्रोमा आरो बेखौ खुंनाया बोसोरथामानो जाबाय आरो बे बोसोरथामाव जि आयदाखौ लानानै दुलाराय सिडली चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंनाय जादों बेनि थांखिया जाहैबाय जे ओनसोलाव जोंनि फरायसाफोरखौ बेबादि मोनसे चेलेन्जिं मोनसे एग्जामफोराव बाहागो लानायनि मोनसे थुलुंगा होनाय बे मोनसे आरो मोनसेया जाबाय फरायनायनि जिथु परिबेस बिथांमोननि जेरै इन्सपिरेसन थुलुंगाखांनाय बे थुलुंगाखांनाय होनाय मोनसे आरो मोनसे गेदेरथार माबाया जाहैबाय मा जे आथिखालनि जिथु कम्पिटिटिभ एग्जामफोर बे एग्जामफोरनि जिथु कुइसन पेटार्नानो होन बा एग्जाम खुंनायनि माबायानो होन बा बिभिन्न रोखोमनि साबजेक्ट इनक्लुसन जेनेबा माखासे आयदा थाफानाय हिरिनाय जेरै जिके टिकेनि खोथा थाबाय बेबायदिनो माखासे कम्पिटिटिभ एग्जामफोरा जेरेखम जि स्टाइलै माने फरिखाफ्रा जायो बे फरिखानि जिथु स्टाइलफोर बे फरिखानि जिथु कारेक्टारफोर बे फरिखानि जिथु माबाफोर जेनेबा हमनानै लादो बेसेबां गोरा जागोन बेसेबां गुरै जागोन मा कुइसनफोरखौ कुइसन पेटार्नफ्रा माबादि जागोन बे गासैबो स्टाइलफोरखौ लानानै फरायसाफोरनो साखा-फारा खालामनाय बे माखासे आयदाखौ लानानै गेदेरथार मोनसे आयदाखौ लानानै सिडली चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे टेलेन्ट सार्च एग्जामखौ खुंबोबाय थानाय जादों आरो बावहाय जों आन्दाज मोन्दों जे गथ'फ्रा खोब सम्भब माने मा रोखोम टाइपनि कुइसन सोङो मा रोखोम कुइसन फैयो एग्जामफ्रा मा रोखोम जायो आरो कुइसन बुकलेटफ्रा मा रोखोम जायो हयथ' गोदान मोनसे पेटार्न बिथांमोना मोन्दों आरो बेखौ हयथ' जोंनि फरायसाफ्रा जायफोर होदों हयथ' बिसोरो हयथ' गोबां हयथ' बेबादि एग्जामफ्राव हयथ' बारा गोनो गोथो जानाय नङा आरो बिथांमोना हयथ' क्लियार जागोन आरो
दा बे बिराद मोनसे मोजां मोनसे पदक्षेप बियो जोंनि फरायसाफ्रा जाहाथे माने गिनाय आरो लाजिनाय आरो मोनसे फायसयनाय बे माबानिफ्राय गोजानाव थायो आरो मोनसे साहसिक मोनसे माबाजों जिखि जाया एग्जामफोरखौ होनो हायो बे उद्देश्यखौ लानानै सिललिस्रां डक्टर दुलाराय बर' फरायसाफोरा बोसोरे बे टेलेन्ट सार्च एग्जामखौ खुंबोबाय थानाय जादों जाय लाइमोनफ्रा टेलेन्ट सार्च एग्जामाव बाहागो लाया फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ बाहागो लानो माखासे औ बेथ' एखेबारे बिराद इम्परटेन्ट बियो आरो बेखौ बिराद नाजाबाय थानायबो जादों आरो आनसलिकनिफ्रायथ' जोंनिफ्रायथ' कमिटिनिफ्रायथ' बिराद नाजानायानो जायो ओमफ्राय जोङो गासैखौबो बाहागो लानो हाजोबहोनो हायाखै हानाया थ' बेखौ नाजागासिनो दङ ओमफ्राय बेखौ नाजाहोनायनि लाहार फाहारखौबो जों खालामगोन आरो जों हयथ' बिभिन्न फरायसालिफोरनि जिथु गाहाय फोरोंगिरिफोर बा फोरोंगिरिफोर बिथांमोननि मदद लानानै जेसे हायो एसे माखासे बाखि थानाय फरायसाफोरखौबो जोङो बे एग्जामाव बाहागो लानो हानाय बायदि लाहार फाहारखौ उनाव जोङो सेस्था खालामनाय जागोन आरो